खुलुमबाय बयखौबो बड' मिस्टार चेनेलाव नोंथांमोनाव अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलां भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामना हो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ सब्सक्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो फिन खेबसेबाव आरो क'क्राझाराव मोनसे गिदिर जाथायबाव गसाइगावनि कुसुगाव होननाय जायगानि सिंनि गामि बागानपारानि मंगली मुसाहारिया गावनि जिउखौ फोजोबना लादों। मिथिनाय बायदिब्ला बेहा 6 बोसोर बैसोनि सासे फिसाज्ला दंमोन। गावखौ जिउ फोजोबनानै लानायाव समाजा उदां जागोन बे नङा। गावखौ जुदि जिउ फोजोबनानै लायो जोंनि हारि नखर समाज आरो ओनसोलाबो खहा जागोन। बिनिखायनो थैनाया जेरै दङ बेनिफ्राय बारग'नायनि माखासे राहाफोरबो दङ। बे बाथ्राखौ बुंथियो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारिया दिनै जनता भवनाव आसामाव मेट्रिक आरो हाई सेकेन्डारि आनजाद खुंफुंनायनि सायाव सावरायलायनाय जायो। बे सावरायलायनायाव आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रि सोलोंथाइ मन्थ्रिजों लोगोसे आसामनि मोनफ्रोमबो फरायसा आफाद जथुमारिफोरा बाहागो लायो। बे सावरायलायनायाव आसामनि दानि कर'नानि थासारिखौ नोजोर होनानै आनजादखौ खुंफुंनो हायैखौनो बांसिन नुहुरो। जायनि जाहोनाव आसाम सरकारा मेट्रिक आरो हाई सेकेन्डारिखौ खुंफुंनाय जानाय नङा होननानै थिरांथा लायो। आनजादखौ केन्सेल खालामनाय जाबाय होननानै बुंथिनानै सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ बुङो दि मेट्रिक आरो हाई सेकेन्डारि आनजादखौ केन्सेल खालामनाय जायोब्लाबो मार्किं सिस्टेमनि थाखाय मोननै आफाद दाना होनाय जागोन। बे आफाद मोननैनि मोनसेया थाखो 10 आरो मोनसेया थाखो 12नि थाखाय खालामनाय जागोन। चिरां जिल्लानि बिजनी खावथिखानिफ्राय ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों चिरां पुलिस आरो बिजनी पुलिसआ बिजनी खावथिखानिफ्राय गंसे नखराव सिग्रोमनानै 70.30 ग्रामनि ड्राग्सजों लोगोसे सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। हमनो हानाय ड्राग्स फालांगिरिखौ आब्दुल गनी होनना पुलिसआ मोनथिहोदों।